गैयालै आफा मालाय गोसोथोनाय दंखायोनो नोमफा खर' नों जेंगावनि फिसा जानानै एफा गिख' जायो नामा नों खावनानै लाबो जाम्बा मा गोसोथोनाय थाखानाय बेलाय रलै आफा बिराद गरमथार नों दाबो एसे थान्दा जा साबा गाहाम हिनजाव लाबाय नोङो हा माथो नों बायदि गिख' नामा नाय नोमफाया साबा हिनजाव लाब्लाबो मेंनाय गैया जेननाय गैया खुलुमबाय आंनि बड' एक्सट्रा आपडेट चेनेलनि गासिबो नायगिरि नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोदों नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ बिथां थाख्लाय नार्जारि सार बिथाङा पुलिसजों खाजादोंमोन थांनाय मासाव स' मानो खाजादोंमोन नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बिथाङा खाजानायनि उनावहाय मा जाखो गोबानो सोंहरदों आरोना माने बिथाङा गगोना गला होननानै जेल जानायनिफ्राय गगोना गला होनना सोंहरगासिनो दङ लोगोफोर बिथांनि इनभेस्टिगेसन सोलिगासिनो दं होननानै मोन्थिनो मोन्दों जेब्लानोखि इनफरमेसन मोनो नोंथांमोनजों शेयार खालामनो हागोन आरोना बेनिखायनो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिनो गोदान आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दङ जोबोद लाजिनांथाव आरो रागा जोंथावना आरोना जोंनि बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि जेनिफार दैमारि आब' बिथांखौथ' गासिबो सिनायखायो जानांगौ माने गुबै बाथ्राया जाबाय जेनिफार आब'नि फटक माने नैबे बेबादि फटकखौनो आरोना रियेल फटकखौनो ड्रेस गोनां फटकखौनो निउड फटक खालामनानै हगारगासिनो दं आरोना वाट्सएप ग्रुपआव स' बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर बिदि फटक एडिटिं खालामनाया जोंनि बर'फोरनि गेजेरावल' सोलियाखै गुबुन हारिफोरनि गेजेरावबो सोलिगासिनो दं आरो दाखालि बावैसो सासे एसामिस सिंगार दिब्लेना टेका बेखौबो बिदिनो निउड फट' खालामदोंमोन जाय खालामग्रा बेखौ दिब्लेना टेका सिंगारा डाइरेक्ट पुलिस केस होदों आरोना दा नै बर'फोरनि गेजेरावबो बिदिनो सोलिगासिनो दङ आसा खालामो जाय खालामग्रा आरो जाय हगारदों बेखौ थाबैनो हमनानै साजा होगोन नङाब्ला बिदिनो खालामबाय थागोन आरोना बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो जायफोर खालामग्रा नोंथांमोना अननानै बिदि दा खालाम आरोना नङाबा नोंथांमोनाथ' हमजाखागोन सानसे नङा सानसे स' थेंक इउ लोगोफोर नेक्स्ट आपडेट फैगासिनो दं